मान को कम करनो रोमान स्क्रिप्ट बाय इंट्रोड्यूस खाइना बाकी क्या बा सरकार दाखन थुजा और त्रिपुरा हाओ 3-4 गवर्नमेंट खामखा क्या बा सरकार आमसके बेन थंखा बरक 3-4 भाषा कमिशन सामका क्या बा और रोमान स्क्रिप्ट नि इशू न बर दागबो सल्व खाइमिया 3टा भाषा कमिशन नि मेजॉरिटी रोमान स्क्रिप्ट फासिं थांगो क्या बा सरकार दाखन आबनो दामाचा बारि फलबि दनेबो त्रिपुरा हानि त्रिपुरा सारनि सेंटिमेंट बाय ए त्रिपुरा सरकार थुंगि दंखो एबेन जोंगिनो साइमानो जोंनि स्टुडेंट्स नि एग्जाम मुंगि दङ सीबीएसई टीबीएसई थांनाय 17 तारिखआव जोंनि सीबीएसई नि जेफोर एग्जाम मोनखा जोंनि स्टुडेंट्स रो बेलाय प्रॉब्लेम थाइका तामनि हिमालय बर नायो रोमान स्क्रिप्ट नट ओनली बर जोंनि त्रिपुरा हानि जत त्रिपुरा सारनो रोमान स्क्रिप्ट नायो जोंनि स्टुडेंट रोमान स्क्रिप्ट परि थाङै ने क्वेश्चन पेपर बेंगलिश स्क्रिप्ट बेंग आ जगाव जोंनि थिनां जोंनि फ्यूचर जोंनि आइदर मारो अ जगा प्रॉब्लेम फेस थाइका आ जगाव आबो रेस्पॉन्सिबिलिटी साब आबो रेस्पॉन्सिबिलिटी त्रिपुरा गवर्नमेंट टीबीएसई बोर्ड सीबीएसई तिनि अमन बनो साथाय गलायो जे नर त्रिपुरा सारनि सेंटिमेंट मै थुङै पॉलिटिक्स खाय अ त्रिपुरा हाव बिसिन करति दं माने तामनि हिमालय चिंबो बरक चिंनि बो थै हर गना जों जुदि आमते खिमां जों बै थुङै दंगा जों किन्तु दै सिरिं दं मांगला आबागे जों तिनि टीएसएफ और इंडिपेंडेंट स्ट्राइक बन कलमा खायका ताबो साथाय गलायो त्रिपुरा सरकार कायसा लैंग्वेज डेवलपमेंट कमिटी का नामदा अब बरं गोनां जोंनि फर्मार एमएलए बनो जों बिबिसन बहनि मानो तामनि हिंगा जों साइमानो रामायण लंकानि जेबे बिबिसन नम फिथाइ रहका नगनि बिसिङ नगनि गर शत्रु हाय दिबा गर शत्रु बिबिसन जमा हाय बिबिसन नंग जों त्रिपुरा हानि लुगुर जों तिहा बरनो रेस्पेक्ट नानि कयगा तामनि हिमालय नोंनि मानि को बरन डेभलप खाइमिया ब लैंग्वेज डेवलपमेंट कमिटी न सालगै दं नोंकि त्रिपुरा साकक बर लैंग्वेज डेवलपमेंट कमिटी सालक ना गुबुननि बसंनि लैंग्वेज नों प्रमोट खालायदों अम तिनि ब स्राय खायनां थुना कमिशन जों जे डेवलपमेंट कमिटी का सामदार मान जों अम हाय कमिटी जों कन्डेम खायो अम हाय कमिटी जों सेलम मुयाफोर नों कमिटी सामदाखा लैंग्वेज डेवलपमेंट बागै फियाबा नोंगासन लैंग्वेज डेवलपमेंट खायो तिनि स्टुडेंट तांनि साफार खायदों तांनि फेस खालायदों क्वेश्चन पेपर बर एग्जाम हल थांनि क्वेश्चन पेपर नुगो गुबुननि स्क्रिप्ट फायजा बरनि केरियारनि रेसपॉन्सिबिलिटी सामना नाय जों अम साना खालायो गभर्नमेंट अम हाय सुरंग तिनि एसेंबली जेता आसुगै दङबा तिनो खरां बंगर सगैनांथु ते एसेंबली व अमन परमानेंट सॉल्यूशन तु बुनांथु नोंचिं अ जागान थे अमन बंग मेसेज नरको वाइरो वाइ न दाल दिदाल नांमाने बरको बाय माले बाबा हाय सान नति नर बंग वाइ मा नखमानि कार कमन जों बो हाव तङै दं जों इंडियाव तङै दं इंडियन कन्स्टिट्यूशन जों रेस्पेक्ट खालाय तङै दं केबा इंडियन कन्स्टिट्यूशन जदि फंडामेंटल राइट जदि ब्रेक खालाय जागो हंगाय जों ते बम हाय मूवमेंट जों यागरम नाय जों ते कुनो ऑप्शन करे जों मूवमेंट छरा जों इंडियन कन्स्टिट्यूशन जों फंडामेंटल राइट जे जगह ब्रेक नि थाका जोंनि मानते जों जगह मालिया जोंनि एजुकेशन राइट जों दिना जगह बायरुट खालाय जग दं स्टुडेंट जे लैंग्वेज ति पना मुला तमनि बं जे स्क्रिप्ट बर चूज खालाय मानि आ स्क्रिप्ट पेपर क्वेश्चन पेपर सेट सिमिया सो अमन बागिनो जों टीएसएफ रो तिनि इंडिपेंडेंट स्ट्राइक मारंका त्रिपुरा हाव ताइ जों तिन त्रिपुरा लुकनामन मेसेज नामो जों अ सबा तिन टीएसएफ नि जबाया अ जगह जों सपोर्ट खालामनाय बागै टीएसएफ रो फाइया जों बुनो वेलकम खालायो अ जगह तेबो गुबुननि बदल लगबो एनजीओ अंतुन पब्लिक अंतुन बर बसनो सपोर्ट खालायनांगौ होनना